Monique दामखाना लाना एसे someone no one come but more Sunday. Hey, Hortensia. Kawan mau punya profesor punya lekar berapa funda ni phone fikir alai. Hello, someone na? Uy, mari sekolah. Sekarang macam apa lampu? Oh no! Hello? Oh, siapa lagi? I'm Sonia. Sonia. बै सप्तायाव लोगो मोननाया आं नोंखौ हारसिङै लोगो मोनगौमोन वाव दा बिसाखा दैमा जिङाव फैदो हारसिं ओइ र' दै दानबायसो दै माथो खामानि दामावब्रा दै था hayakwimwn. Serba moजां सेंग्रा मोनबा हरनानै गाहाम जासिगोन नामा बिमा? Bang! हरा मा दानो ओरैनोबा गथा साननाय हनायानो जायाखै Oh no! ओंखामा थाब खालामलाय एसे बाहेरायाव खामानि दं आंहा gwbaव थांनो ओंखारबाय बे गामसाया आइया आथुराबो बिदिनो जामारोलै साला Matasiफोरनि दालाङाव नेनानै थायोदां मोसौफोर दा बेलासियाव सिलिमालायनि साब्रैसो चेम्पियन फैगासिनो दं जागोन बस बे खानाय गोलावा एसे बोरैबा खालाय बेखौ खानांगौ Oh no! बोरो सानैसोलाय दा हरनि थाखाय अमा खर लायनो थांदों बस आरो बे लोंनायनि बेबस्थाफ्रा जाबायनो जायाखै दा हरनि थाखाय सेरेब गिलान्स लायदों बस सेरेब गोरानखौ आफ्रिकानि मानसिफ्रा लोङो जानो जांगाव बे गोलावखौ गंनैसो बिहरफादो जागोन बस दा सानैसोखौ लानानै लायदो थांनो जागोन आदा सफैबाय सोमदोन मानथि सिफुंदेर जानाय बेखौथ' नुदों मानसिया न'निफ्राय जेनथेनसो खारखुमाबोनो दे न' बेखौला माने I love you उनाव गोदोनायाव बथल लालायनाङाथ' मा सानखो सोमदोन अ नङा जेबो सानाखै उनाव नोंसा न'खरनि आंनो हराबा
बुन्दाफोर लानानै लायदो दे उनाव माबा मोनसे खालामसिगोन आं थुदो थांसै थ'दो होमबालाय सफैबाय गेदेर बिखा जुलायलाय मासे गरम गरमलाय जायगायालाय बिदिनोखा गेदेर गरमबाथाय गरम थान्दाबाथाय थान्दा दिखे जुलि एरियाया नंगौना बस मोसौफोरखौ सामफ्राम ना बेदर होनानै सेरेब गोरान होना फिसिना दोनैथां आरो नोंथांनो खोन्थाहैथां नैबेखौ 3 लाख नांगोन आरो बेखौ 3 लाख लांगोन नैबेखौ खिन्थु साउथ आफ्रिकानिफ्राय लाबोनाय पुरा 5 लाख लांगोन नोंथांनो खोन्थाहैथां टटेल दाजाबदा 11 लाख जाबाय नोंथांनो खोन्थाहैथां आरो सानथामनि उनाव मोनफैयाबा खेमसेम गावफ्रुहैजोबगोन आं बेयावब्ला थांलायनोसै अके मोसौफोर गो Oke, dan bos. You, alright. Nigro nungtang angni. Tolong bos, moncet selfie lana. Fight musuh. এবার হলে ফেসবুক লাইক $1 সে মুখা শিখে ছোট বস Oh, ada bos minum untuk lana biar lekas kok. Bos, mati aktor aktris bayi dinulai dengan surga. Kamu bibar lagi bau, bibro. Musuh baru sudah. Baik ah, ambil baik ah, udah ke. Kalian tahu gila cuma tuh kerja apa? Ya, baik atau bina, harbai beure. Bos kan atau bina man? Lancar, beribing soy dia lancar. Jangan bos.
बेफोरसो दा बुंनायनि फर्मुला सोमदोन मा जाखो सिखार सिखार सोमदोन मा जाखो सिखार You, become. hwnw, topa. Gửi lại bia, phải đưa ăn đèo. Chăm ra về đây với sửa đã. Something yang aku nak kesemen sama, senai bos lah, jenis kensibok.